हेलौ गाइस, नै आङो फुल बागानाव फटक लायनो नागिरदों। दा थांगासिनो दं आङो। खाथि जायो नालाय नायलांगासिनो, आं बानायलांबाय थागोन गासिबो। नायलांबाय था, आं हागौमानि देखायलांबाय थागोन बिसोरनो। मोजां नुयोबा लाइक हर, शेयार हर, कमेन्ट हर, साबस्क्राइब खालायना हो, जौगालांनो हानाय बायदि। आं सालायगासिनो दङ नै साइकेल, नायलांबाय था। फुल बागान खेबनो नागिरदों, फुल बागान मोननोसै नै। नै मोनहांबाय, नायलांदो। बरिया साइज नुयो, बारजोबथाराखै दाबो बारजोबाखै। नै नायलांदो। गारियाबो जा हेंनो साइरकआवसो नालाय गिनांगौबो जाहैबाय लामाया। नै आं खाथियाव खेबैनि। मटर फैगौ बारस'जोबबाय। जखाय साइज नङा नै, बिदिनो बारजोब्बाय आरो बे बिबारा गासिबो ओरैनो दंजोबो। आं खेबलांनि जोबजासे। मोजां नुयोना लोगोफोर? मोजां नुबायब्ला माबानानै लादो, गोसोआव सान्थिफोर साननानै लादो। देखायलांबाय थागोन आङो बायसिम। आरो दंबावो नै मेरला।
बारजों बिराद समायना रमायना बिफां बागान फुल बागान हाइरडआव बिराद साइज गोमोस्लिउ गोजास्लिउ बर' सिख्लाफोर बायदि स्लुइस गेटआव एसे बेरायला लांसै नै स्लुइस गेट दङ साइसनि स्लुइस गेटआबो दै स्राय स्राय बोहैनाय नुलांगोन आरो आं थांगासिनो दङ नैबाव नैबेना रानबायसो नै माथो फुला स्लुइस गेटनि दै मोनबाय ओंखारबाय आङो गाहायाव स्लुइस गेटखौ नायदो दाखालि गारि बेलथायदोंमोन नै बायदिसिना गोग्लैनो नागिरबाय नै नाबो मोनोथ' बहाय मेरला मालाय सारगासिनो दङ नै जादों नामा जादों मा ना सारखादों नै आं न' फारसे थांनो ओंखारफिनबाय नै न' फारसे थांनो ओंखारलांफिनबाय मोजां नुबायना गासिबो आं लानि र' दसे बागानाव बिराद समायनालै गेलेमलायबावबायनो बिराद साइज न' फारसे थांनो ओंखारफिनबाय मोजां नुयोना बिराद समायनानो बर' सिख्लाफोर बायदि गोमो गोथां दख'ना गाननाय बायदि साइसनि खारलायलायनांगौसो लामायाबो गारिया दानिया नै आदिबासि फारसे सालायबोबाय आं साइकेलखौ आं साइकेल एसे खेबदों गारिजों खेबाखै
नायलां सिलामलायबावदों नायथ' नायलांबाय था मानसिफोर नैबे जाबाय फिल्ड आदिबासिफोरनि फिल्ड नायलांबाय था न' फारसे रौना हरफिनबाय आङो Kore, kore. Kan tambah udah sekolah misalnya. Ini Adivasi ini water supply. Adivasi ini. Water supply banyak sih dong.